जे जोंनाव बिटिआरआव मोननै आनसलिक दल दङ मोनसे जाहैबाय इउपिपिएल गुबुन मोनसे जाहैबाय बिपिएल इउपिपिएल आरो बिपिएलजों ज' जालायनायनि सावरायगासिनो दं होननानै नोंथांमोना बयबो गुलुब जाना खोनादों खोनानानै गोबाङानो गोजोननायबो मोनदों आं दिनै हानजानि गाहाय नेहाथारि हिसाबै बुंनो लुबैदों जे बे बाथ्राया नंगौ दिनैसिम मोनथाम राउन्ड सावरायनाय जालांबाय मोनथाम राउन्डनि गेजेराव मोनसे राउन्डआव आं थानो मोनाखै मोननै राउन्डआव आंनो दंमोन सावरायनायाव बाहागो लादों गिबिनि सावरायनायाव ओरैनो लोगो हमलायनाय गावजों गाव मोनसे मोजां परिबेश सृष्टि खालामनाय गावजों गाव बिदा फंबाय बोरै अनलायनो हायो जों हेफाजाब माबोरै होलायनो हायो बेनि सोमोन्दै जों सावरायबाय नैथि सावरायनायाव आं गैयामोन थामथि सावरायनायाव माखासे एजेन्डाफोरखौ लानानै सावरायनाय जादों गासिबो एजेन्डाफोरखौ आङो गाव बुंजोबनो हायाब्लाबो पाब्लिकलि बुंजोबनो हायाब्लाबो जों मोनसे बाथ्राखौ जों खावलायदों मोनसे बाथ्राखौ खावलायनाया जाहैबाय जोङो 2025 सननि इलेक्शना दाबो बोसोरसेनि एसे बांसिन दंबावो बोसोरसेनि एसे बांसिन दंबावोलाय जोंनि मोननै हान्जानि बुजाबुजिनि बे बोसोरसे समनि गेजेराव जोंहा मोनसे जांख्ला थाफैबाय बे जांख्लायानो जाहैबाय नैबे आदा जयन्त बसुमतारीनि जे खालि खालामनाय एमएलए समष्टि बिथाङा जेखि एमपि जाबाय एमएलएनि समष्टिया खालि जाबाय दा बे एमएलएनि बिसायख'थिया फैगासिनो दं दा जोंनि बे सावरायनायनि गेजेराव जिहेतु बे बिसायख'थिया फैगौ बे बिसायख'थि फैनायखाय जोङो बिथांमोनखौ खावलायदों जे जोङो ज' जानानै इउपिपिएल आरो बिपिएल सासेल' केन्डिडेट होनानै जोङो बे बिसायख'थिखौ गेलेनो हायो नामा होननानै जों बिथांमोनखौ प्रप'जाल होदों बे प्रप'जालखौ होनानै जोङो इउपिपिएलआ दिनैसिमबो जों नेगासिनो दं बिथांमोननिफ्राय मा फिननाय फैयो बिथांमोना मा बुङो बे बिसायख'थिखौ लानानै बे फिननायखौ जों दिनैसिमबो नेगासिनो दङ दा बिथांमोना बुंदों जोङो जोंनि मगेम्ब'जों रायज्लायहैनोसै होननानै बिथांमोनाथ' मगेम्ब'सो गासैबो बाथ्राखौ खुला खुलियै बुङो एपइन्टमेन्ट लालायनांगौ आंथ' बिथांनि उन्दुग्रा रुमसिम हाबनानै रायज्लायहैयो बे फायखानायाव थाबाबो आं टेलिफन हरनानै रायज्लायो आंहा जेबो गिनांगौ गैया आंल' नङा इउपिपिएलनि एकदम सासे बुथ कमिटिनि मेम्बाराबो जोंनि आफादगिरिखौ जोंनि बिटिआरनि सिटखौ जेब्लानो गोसो अब्लानो लोगो हमनो हायो आरो जेखौ गोसो बेखौनो बुंनो हायो अपेन आरो जोंनाव इउपिपिएलआव खुनु मगेम्ब' कालचार गैया खुनु बसनि कालचार गैया जोंनाव जोंनि लिडारशिपआ जाबाय कालेक्टिभ लिडारशिप ज' जानानैसो लिडारशिप सासेल' नङा गासिखौबो लानानैसो ज' लिडारशिप दा ओंखायनो नैबे मेलनि गेजेरजोंनो जिहेतु मगेम्ब'आ बे समष्टिनिनो खोनाहैबाय बायो खोमा आं खावलायनो लुबैदों जोंनि हारिनि खौसेथिनि थाखाय जोंनि हारिनि जौगानायनि थाखाय राव थुनलाइनि थाखाय जोंनि इयुननि थाखाय जोंनि देरफुबाय थानाय लाइमोनफोरनि थाखाय आरो जोंनि माहारिया मोनसे सिमां दं बे सिमांखौ जों बावनो हाया बे सिमाङा जेब्लासिम जाफुङा जों थाद'नो हाया सोरबा सासेनि एमसिएलए जानाय एमएलए जानाय एमपि जानाया देरसिन बाथ्रा नङा जोंनि थाखाय बै सिमाङासो देरसिन बाथ्रा बे सिमांनि थाखाय सोरबा सासेया देरसिन जानो मोना दिनै बे मगेम्ब'नि समष्टिनिफ्रायनो आं खावलायनो लुबैदों जे बिथांमोना फैगोन बिसायख'थिखौ जोंनि सिडलिनि बिसायख'थिखौ जयै गेलेनायनि मोनसे राहा लामाखौ बिथांमोना खालामनानै होनांगौ नोंथांमोना एग्रि खालामो ना खालामा ज' गेलेनांगौ होननायखौ सानो ना साना सानोबा गोबारै आखाइ खबनानै होनाय जाबाय